तो हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो फिन खनसे बरायलायबाय तो गाइस ओमफ्राय आङो दायो माने गोरबो खुंगुरनि बिफानि दिनै सारादु दङ आरोना तो नोंथांमोनखौ आं सिगांनि भिडिअआव बुंखादोंमोन माने सानडेआव बिफानि सारादु दङ होननानै तो माने दायो फैयै फैयै दिनै आरोना सारादुआ ओमफ्राय बेयावनो थांनो नागिरदों जोङो ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायलांनो सेस्था होगोन तो सारादुनि फुल माबा डेक'रेट बा आलासिफोरखौ सोर सोर फैदों फैयाखै तो नोंथांमोननो आं गासैखौबो देखायलांनो सेस्था होगोन तो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। Sengsara adra jawa daha thaba ya hangma thaba sengsara adra jawa रनसायदोंमोन आं गोथार सिमा फेसानि गाबख्रावनायजों सिरि मोननांबाय रनसायदोंमोन आं गोथार सिमा फेसानि गाबख्रावनायजों सिरि मोननांबाय दावखा दन्दारि गाबनायजों आं फेलें जाबाय दावखा दन्दारि गाबनायजों आं फेलें जाबाय दाहा थाबाय हांमा थाबाय संसारा आद्रा जाबाय उदांस्रि सिमां लाना ओंखारदोंमोन आं दावहा फोथाराव दिनै आंहा गोसोआव फैयो हामा दैमा हाथा हामा सहायनांनायखौ इयुनाव गेरेमसा हारि दानो बुहुमाव बर'खौ सिनायहोनो दिनै आंनि थांखिया बेमोन नारा नाथा जुजिनायाव फिस्लायलांबाय थांखिया थालांबाय नोंसिनि नाजानायजों दावहारु लोगोफोर आं मिजिंथिबाय आंनि थांखिया थालांबाय नोंसिनि नाजानायजों दावहारु लोगोफोर आं मिजिंथिबाय दाहा
थाबाय हांमा थाबाय संसारा आद्रा जाबाय दाहा थाबाय हांमा थाबाय संसारा आद्रा जाबाय रंसायदोंमोन आं गोथार सिमां फेसानि गाबख्रावनायजों सिरि मोननांबाय रंसायदोंमोन आं गोथार सिमां फेसानि गाबख्रावनायजों सिरि मोननांबाय दावखा दन्दारि दागा गाबनायजों आं फेलें जाबाय फ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखौनो फोजोबसै आरोना थ' नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामदो थ' दिनैनि भिडिअखौ बेखौनो फोजोबसै आरोना नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन गाइस।